जाबाय लोगोफोर नै माबायाव बैसागोनि होथारबाय जों बिहामजो बिखुनजो लोंनाया न'खरनि गोजा लोगोफोर नोंसोरबा लोंदोंना लोङाखै जों होथारबाय लोंनाया मा लोंनायखौ खिथाव बोसोरनि बेरायनो फैबाय लोगोफोर नै आंहा बिहामजो होनाय गस्लाखौ गानबोदों हामफेथारामोनहाय नों होनाया बोरैबा हामथारदों आंहा हामनायखौनो हैखादोंबा आं मिथिखायो नामा बिहामजो होनाय गस्लाखौ गाननानै फैबाय आङो लोगोफोर गोदान बोसोरनि जोङो बेरायफैदों नै गामियाव बेनिफ्राय जोंनि न'खरावनो फैदों आरो जों गासिबो मोनसे फेमिलिनि लोगोफोर दा बिजामादैनाव जों हाबफैदों माने बिजावजालि नै बिहामजो बिथाङा बेनाव माबा जानानै फैबाय खुंखा जानानै फैबाय बेसे जाबावनो न'खरफ्रोमबो जाबोजोब्बाय बेनिफ्राय नै दा बिजामादैनाव हाबफैदों नै जोंनि फेमिलिया गासिबो नोंथांमोननो दिन्थिनि आं लोगोफोर बिसोर गासिबो जोंनि फेमिलिनि मानसि जोंनि न'खरनि नैबे जाबाय भांबारिनि बिजामादै जोंना हाय होनहरदो माबा नाय ओमफ्राय नै बिसोरो रागा खरिया टिम लोगोफोर जों ओंखारबोबाय नै बेनिफ्राय हाबहैनोसैलाय बेलेग न'खराव नै ज' ओंखारबोजोब्बाय न' गारिया लादो न' थालिर फस्ला दानो एवनो नागिरदों नामा रहिला टाउनाव लांनो नै मालाय फस्ला मा खालामला बायदों नोंलाय हा लोगोफोर बैसागुनि खाजि जानांगौनो गोदान बोसोरनि लोगोफोर गामियाव बेरायखां आरिखां दा जों बिहामजो बिखुनजो साथामजों मोसाबाय बिहामजोनि सिथ्लायाव जों बोसोरे बेबायदिनो बैसागुखौ बिहामजो बिखुनजो न'खरनि गोजा ज' मोसायो लोगोफोर नाथाय दिनै गासिबो न'खरनि मानसिफ्रा सफैजोबनो हायाखिसै बिनिफ्राय बिसोर सानै बिहामजोआ आंनि बेवाइ गिदिरनि बिहामजोफोर जों जेब्लाबो बेबायदिनो रंजायो मोसायो लोगोफोर नायनै जों बेसे मोसादों रंजादों लोगोफोर जों दा बेवहाय दान्दिसे मोसानानै रंजाखांनानै आरोबाव न' फारसे आवगायलांनोसै बेनिफ्राय जोंनाव गोबां मोसाफैनो थाखाय खबर हरनाय दङ बिथांमोनजों आं दान्दिसे मोसाहैफागोन आंनि न'खराव